Khungur. Hey guys, welcome back to my YouTube channel for after 12 days. 12 दिन जाबाय मोनदै भिडिअ बनायिया 12 दिन কি খবৰ এনে मा जागोन ओरैबायदि माने दासान्दि लाइफआ ओरैबायदि माने बोरिं सोलिगासिनो माने ओरैनो बोरिं थानायखौ मा देखायनो ना बेनिखाय माने भिडिअ बनायनाय जायाखै आरो ना माने आरो बोरिं थानायखौ नोंथांमोनखौ मा आरो बोरिं खालामनो न'आवनो थाबाय थायो आरो मोननैसो खामानि मावो आं बेफोरखौ आरो मा देखायनो ना थ' लोगोफोर जियानो जाया दिनै आं दैलि लाइफखौ एसे देखायनोसै आरो ना माने दैलि दासान्दि आङो लोगोफोर मा खालामगासिनो जायानि गोदोनि भिडिअ नायनो नोंथांफ्रा मिथिखागोन नङा होमबा आं माने फेरखौ ओइचएस बर' मिडियामाव माने जाबाय 2 years जाबाय माने एज ए टिचार फार्स्ट इयार सेकेन्ड इयारनि माने जिअग्राफि टिचार महरै खामानि मावगासिनो थ' माने दासान्दि क्लासआ माने रेगुलार जागासिनो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार थ' बेनिखायनो माने दासान्दि एसे रेगुलार थानाय जादों आरो ना थ' बेनिखाय बारा भिडिअ बनायनोबो हायाखै समबो बारा मिलायाखै आरो कन्टेन्टबो गैया मेनलि कन्टेन्ट गैया दै थेवबो जियानो जाया मानो दायो आं फार्स्ट थांगोन गिबियावनो स्कुलाव एसे हायोबा एसे देखायनोसै लोगोफोर आङो स्कुलनि मोननैसो महलफोरखौ टिचारानो जा क्लास एसे आरो ना बारा देखायनोबो एलावबो गैया नालाय नङाबा गभर्नमेन्ट स्कुल जाहैबाय ना ओमफ्राय क्लासनि उनाव जों थांगोन सिद्दा ग्रासलेण्डआव आरो ना ग्रासलेण्ड माने एसे बरियाके फ्रेस बार जागोन आरो माने फ्रेस बार जाहैगोन आरो माने आंहा मोनसे मा बायदोंमोन आङो देखायगासिनो आङो मोनसे माने आङो निखौ बायनाया नैबे जाबाय फल्डिं चेयार बेखौ बायनाया 1 month जाबाय खिन्थु सानसेबो बियो इउज जायाखै थ' बेखौ एज ए उद्बोधन मा होनगोन दा जागायनाय हिसाबै दिनै लांसै ग्रासलेण्डआव बरियाके ज'नोसै चिल खालामनोसै चिल माने जास्ट चिल ना दाबायदि जागायाव दाबायदि बोथोराव बिराद बेस्ट आरो ना चिल खालामनो बे ग्रासलेण्डआ अके थ' जागासै लोगोफोर दायो थांगासिनो आं गिबियावनो माबायाव स्कुलाव बेनिफ्राय सिद्दा होलांसै ग्रासलेण्ड लेट्स गो ओमफ्राय नैबे जाबाय फागा बेखौ बुङो बान्जिक कट ना माबा होनो बेखौ बिनो लादों 500 थाखा डिकेटलनाव ओरैबायदि दाम 500 ना 400 दै बावगारलायबाय दै 500 ना 400 लादों बे फागायानो सानना नाय ओमफ्राय नैबे वान जरासेयाव 32 लादों आरो ना 3200 3200 गासैदो नै 4000 थांखादो इयावनो बे मोनसे माबायावनो मा बुं दा थ' लोगोफोर जियानो जाया मोनो दायो निखौ लांनोसै बाइकआव थिखांनानै डाइरेक्ट होलांनोसै फार्स्ट स्कुलाव बिनिफ्राय नेक्स्टआव ग्रासलेण्ड ओमफ्राय निखौ खानाया बहुत इजि निखौ नैयाव बिदि होबाय ओमफ्राय निखौ बरियाके खादो आरो नियाव आरामसे मानसि जनो हायो आरो ना नै बरियाके जागा थ' लोगोफोरनि दायो जाबाय नै पुरा ओमफ्राय मोनसे आग्लायदो माने मोनसेया लोगोनियाव दङ हा ओमफ्राय नै बिमाया फिसाजो बिराद लारायनो बिजि माला नै हाथाया अके लोगोफोर जियानो जाया होलांसै सिद्दा थ' नै लोगोफोर ओमफ्राय स्कुलाव जोंनिया नै दायो क्लास टाइम जाखाबाय आंनि बिराद क्लास हाबि खालामनांसिगोन टाइम गैखाला आरो फैसा हाबनायनि सिद्दा क्लास हाबि मर्निं Gwrbw. Settlement जाबाय ना Land Resource and Agriculture लोगोफोर नै ग्रासलेण्ड लोगोफोर नै सहैबाय दिस इज ग्रासलेण्ड नै वाव ना नैबे माने जोंनिया दिनै फार्स्ट टाइम माबा जाबाय आरो ना उद्बोधन बायनायनिफ्राय नै निजा फैदो मुनु दे गानलाय इस्पा दना माने नैफोरो सेयारा बेफोरबायदि वेदारनि थाखाय बेस्ट आरो ना जिखिजाया केम्पिं खालामनो आरो मा खालामनो आरो बेबायदि बोथोराव वाव नै जिरायदो दननि साला दननि निजा जोंनाय जोंनिया दैमालु लाभगुरु लाजिदोलै खिथु लादोब्रा लाजिदो नाब्रा दैमालु लाजिदो मानसिया लाजियो आरो मा होनदों अके लागावनाय जोंनिया नै मुनुआ पुरा बिजि फट थिखांनायाव देलाय लालाय ओरैबायदि बरिया दासान्दि लोगोफोरनो नोंथांमोनहा फैनोबा दासान्दि बिराद बेस्ट जादों आरो ना बोथोरा दासान्दि पुरा बेस्ट ग्रासलेण्ड नैबे जाबाय बगामाथि नैबे जाबाय बगामाथि पिकनिक स्पट जाय फैनो मोनाखै बुंदों आङो ओमफ्राय निफोर जाबाय गासैबो भुटान निफोर गासैबो निफोर हाजोआ माने दिस इज द ग्रासलेण्ड वाव चिल द वेदार ना मा होनदों दालाय आंखौ मोनसे रिल्स फैगासिनो दै माबायाव इन्सटाग्रामाव
बनायगासिनो जों दा नै दे बरिया संनांगौ